जितनि बिमा दा नबजिया DID लिटिल मास्टार सिजन 5आव बर्थमान बैसां आग्रिनाव हाग्रा जादों। ओंखायनो दाना आं रायजोफोरनि एसे दरखार जादों बुथनि रायजोफोरा जाहाथे नबजित नार्जारिखौ टप 9निफ्राय एदावलांनो थाखाय आरो आं रायजोफोरनाव आशीर्बाद बिहरदों बा बुट बिहरदों। बेखौनो आं बिमाया नबजितनि बिमाया भटनि थाखाय बयखौबो आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ भट होनो थाखाय आशीर्बाद बिहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। तो यहाँ पे सभी जो भी डांसर भाई नवोजित को काफ़ी ज़्यादा सपोर्ट तो कर रहे, लेकिन साथ में इंडिया के पब्लिक ने भी नवोजित को काफ़ी ज़्यादा सपोर्ट। और मैं 9 साल का हूँ और मैं आसाम से हूँ। मैं 2 साल से डांस सीख रहा हूँ और मेरे सर का नाम है रे सर। हाउ आर यू? मैं बिल्कुल अच्छा हूँ। नवोजित एक बार एक्साइटमेंट बोल दो, फटाक से फिर करते स्टार्ट। एक्साइटमेंट बोलो। टिभाव मिन्थिखाबाय जानांगौ दि फंबाय बिबजित नार्जारिनि बिमाया बुंदों दि सुनिबार आरो रबिबार खालि भट होनो नामावगोन आरो 8 आरो 20। आपको साथ के साथ जो एक गुड न्यूज़ भी बताने वाला हूँ मैं। अगर आप लोग ये वाली वीडियो पे 1K लाइक जो 1000 लाइक कंप्लीट करते हो तो आपको जो है इस वीडियो के बाद जो